बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज बारग' एनडिबि बि नायजाबखौ बुनायनि बाथ्राया गोदान महर मोन्दों। थांनाय साननैसो सिगांनिफ्राय सनितपुर हालामाव बारग' एनडिबि बि नायजाबनि सायाव जानाय जाथायखौ लानानै गोबां गुलुं-गुजुं थासारिखौ नुनो मोन्दों। नंगौ, बारग' एनडिबि बि नायजाबखौ बुनायनि बाथ्राया गोदान महर मोन्दों। बेबादिनो जाथायनि सायाव बारग' एनडिबि सिसि बिएआइनि आफादगिरि धीरेन बर'आबो माखासे अजद लाबोयो। जायनाखि फोरमान गैयालासे माहारियारि आफाद एबसु आरो गोजोन गोरोबथाखौ सोंखारिनायनि अजद लाबोयो। नाथाय बेखौ लानानैनो फिन खेबसेबाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों सनितपुर हालामनि रायजो राजाफ्रा। धीरेन बर'नि अजद बादिब्ला एबसुआनो बारग' एनडिबिनि नायजाबखौ बुनानै हरदों। नाथाय बाथ्राया नंखाय आरो बेखौ फोरमान होदों सनितपुर हालामनि रायजो राजाफ्रा। फोरमायनाय बादिब्ला रायजो राजाफोरनि सिगाङाव गावनि अहंखार आखु दिन्थिनायनि थाखायसो बि नायजाबा रायजो राजाफोरजों बुजादों। मिथिनाय बादिब्ला बारग' एनडिबिनि नायजाबा बे हालामाव गोदानै बनसु आफाद जोनोम होनो थांदोंमोन। नाथायबा जाय समाव सनितपुर हालामनि रायजो राजाफ्रा गोजोन गोरोबथानि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय नेनानै दं। बे समावनो सनितपुर हालामाव गुलुं-गुजुं खालामनो गोनांथि गैयै बनसु आफाद दानो थांनायखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै। जायनि जाउनाव सनितपुर हालामनि रायजो राजाफोरनि दुखु खस्थ'खौ लाना गेलेनो नागिरनायखौ रायजो राजाफ्रा मोनदांनानै सहायनो हायैयाव बारग' एनडिबिनि नायजाबखौ बुनानै हरनाय जादों। बे समावनो सनितपुर हालामाव गुलुं-गुजुं खालामनो गोनांथि गैयै बनसु आफाद दानो थांनायखौ रायजो राजाफोरा मोजां मोनाखै। जायनि जाउनाव सनितपुर हालामनि रायजो राजाफोरा दुखु खस्थ'खौ लाना गेलेनो नागिरनायखौ रायजो राजाफोरा मोनदांनानै सहायनो हायैयाव बारग' एनडिबि बि नायजाबखौ बुनानै हरनाय जादों होननानै फोरमायदों। बावहरनानै लोगोसे आरो फैबाय थानाय 2023 मायथाइ फैबाय थानाय गोदान बोसोरखौ आङो गोसो गोरबोजों बरायनानै आङो दिनै बेलस्रि हालामनि गामियारि रायजो राजानि सासे मुरब्बि जानानै आङो दाख्लैसो 2022 मायथाइनि 24 खालार खालि जोंनि बेलस्रि हालामाव मोनसे फिसा जाथाय जालांदों। दा बिनि सोमोन्दै आङो फंनैसो बुंनो होननानै आङो रादाबखौ बयनोबो दैथायहरनो नागिरदों। मानो होनबा जोंनि बेलस्रि हालामाव दाख्लै एक्स एनडिबिनि रन्जननि सासे पाब्लिसिटिनि नेहाथारि जोंनियाव हाबफैदोंमोन। गिबियाव बिथाङा जोंनि आबै पुर्णिमा गेजेर आरो गोजौ फरायसालिनि अफिसाव फैनानै बिथाङा लोगो हिसाबै रायज्लायनानै साहा कापसे लोंनानै बिथाङा बाथ्रा मोनसे बुंलांदोंमोन जोंनि सिगाङाव। बिथाङा जेनेबा बेलस्रिनि खोलाहा सोरनिबा न'आव थानानै आलासि जालांनो एबा माबा मोनसे मिटिं खुंलांनो होननानै बुंलांदोंमोन। दा बे गेजेरावनो बिथाङा जाथाय जालांदों साननैसोनि गेजेरावनो। दा बे जाथाया बिथाङा गुमुर गैयालासे जोंनि बेलस्रियाव जोंहा आबसु दं, साहित्य दं, गासैबो गामियारिनि रायजो राजाफोरा दं। मोनथिखानाय बादिब्ला बिथाङा बे जेंनायाव गावनि सैथो खोथाखौ बुंनो रोङियाव बिथाङा एसे रायजो राजाजों एसे बुजाना हरजादोंनो। नाथाय जोङो खोनानो मोननायाव निउसाव खोनानो मोननायाव बिथाङा बुंदों जोंनि बेलस्रि आनसलिकनि आबसुफोरखौसो बुना हरदों होनदों। बे नंखाय। मानो होनबा बिथाङा सासे एक्स एनडिबि जानानै जोंनि बेलस्रि हालामाव थानाय दुखु दाहा जेनेबा बुंनो थाङोब्ला बिथाङाबो एक्स एनडिबि जानानै एक्स एनडिबियावनो माखासे बेकग्राउन्डआव मावनो गोनां खामानि दंमोन। बिथाङा एक्स एनडिबिनि सासे मुरब्बि जानानै बिथाङा गावसिनि एक्स एनडिबिनि मोननो गोनां रांफोर किसुमान केटारफोरा मोनाखैमोन। बिनि फारसे खामानि मावलांनांगौमोन। किसुमान न'खराव दिनैसिम जेल जानानै दं, एनाय नांनानै दं। बेफोरखौ बरननायावसो बिथाङा खामानि मावनो फैनांगौमोन, खबर लानो फैनांगौमोन। आरो लोगोसे माखासे एक्स एनडिबियाव हाबनानै बा एनडिबियाव हाबनानै मुंख्लं जालांनाय न'खरफ्रा फैसा मोननो गोनां दंमोन। रिहेबिलिटेसनखौ बिथाङा मावनो गोनां दंमोन। नाथाय बिनि फारसे जेबो बुङालासे रायजो राजानाव मदद लायालासे आरो मोनफ्रोमबो जोंनि आफाद दं दिनै आबसु आरो साहित्य सभानि परामर्श लायालासे बिथाङा सानै साथामसो एसे गोरों गोराखौ लानानै बैनि न'खर बेबादिनो बनसुनि उदजापन खालामनानै बिथाङा सानै साथामसो एसे सिखावै आफाद दाफैनायाव खोनानो मोननानै आबसुफ्रा बेखौ बिथांमोना मा हिसाबै फैदों होननानै सुलु लानोसो थादोंमोन। बेयावनो गामियारिफ्रा जों बेखौ फोथायला, जोंहा बिटिआरआव हाबनोसै आरो लोगोसे हा हुआबो जाबाय आरो सोलोंथाइयाबो जाबोगासिनो दं। आरो बे खोथाखौनो लानानै आबसुफोरनि खोथाखौनो लानानै जों जिरायनानै दंगासिनो दंमोन। नाथाय बिथाङा बिनि गेजेरावनो बनसु दानो होननानै फैनायावसो बिथांनि बाथ्राखौ रायजोफोरा सहायनो हायैयाव सानैसो रायजोआरिनि खोनासंनो बानानै बे खोथाखौ गनायनो बानानै बिथांखौ रायजो राजाफोरनि गेजेरावनो सानैसो गोसो गुदुं थै गुदुं मानसिया बेखौ बुना हरनाय जादों। नाथाय जोंनि आबसुनिफ्राय रावबो बुना हरनाय जायाखै। मानो होनबा जोंहा
जोंनि बेलसिखौ जों मोजांसो दानो बयबो संगठनखौ फसंदों। दिनै बिथाङा गहपुरनिफ्राय फैनानै बेबादि मोनामोन आरो एक्स एनडिबि जानानै बेबादि जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामना फैनायखौ जों लुबैया। जाहाथे बिथाङा जुदि भुलाव खामानि मावनानै जुदि बिदि बुजादोंबा आबसुखौ दायनिगिरि होबाय थानो मोना आरो निउस मिडियायाव फोसावबाय थानो मोननाय नङा। आरो बिथाङा माने गावो फेस टु फेस जोंनि आबसुजों फैनानै आबसुजों खेमा बिफैनांगौ। आबसुआ उल्था खेमा बिनो गोनां गैया। माने आबसुआ माने एन्जुरिं एन्ड लास्टिं मोनसे आफाद बे जोंनि। दा आङो मा बुंनो, बिथाङा जाहाथे बेबादि जोंनि सुख गोजोन जानायखौ दुख होफैया आरो बेबादि बनसुखौ दानो दाफैखौनो जोङो बादा होखादों आरो दानोबो मोनथ'वा। जोंहा माखासे माने 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड जालांखादों। बिनि दफा मथे दाबो लासै लासै जाबोगासिनो दं आरो जानो थांगासिनो दं। फरायसालियानो जा हा हुआनो जा जों बेखौ नेनानै थागोन। आरो बिथाङा बिनि गेजेरावनो जुदि बेबादि उल्था खोथा बुंनानै रायजो राजानि गेजेराव गुबुंले खामानि मावफैबा जों साफ्रोमबो रायजो राजाया बिनि फारसे जों हेंथा होनानै जों बिथांखौ जों गाज्रि मोननाय फोरमायहरो आरो बिथाङा जाहाथे जोंनियाव बेबायदि फैनानै जाहाथे बेबादि बनस' थनस' दानो मोनथ'वा आरो बेबादि खामानि मावफैनायखौ जोंनि गेजेरनिफ्राय जानगार जानांगौ। जों बेखौनो खावलायो। आरो बिथाङा एनडिबि जानानै बिथाङा मावनो गोनां बहुद खामानि दं। दहाय एसे सिगाङावनो बुंखादों। नोंथाङा एनडिबिनि जानानै जुदि एनडिबिनि मुं लानानै जुदि बेबायदि फैदोंबा दिनै बनसु सोदोबा बिथांनाव ओंखारनाङामोन। बिथाङा एनडिबियावनो जेनेबा गावनो सिगांनि फार्स्ट पर्दायाव मोननाय 4 लाख फैसाखौबो जेनेबा मोनजाबाय बिथाङा। दिनै आरो बेयाव एनडिबियावनो गावनि लोगोफोरबो मोननो गोनां दं। बिनिफ्राय बारनानै बनसु दाफैनायाबो एसे उसुबिदा खोनायो आरो लासिं सिं। जाहाथे सासे गोरों जानानै जाहाथे बेबादि जोंनि गेजेराव मोजां लामा दिन्थिनायखौ जों बयबो लुबैयो। गाज्रिजों आगान सुरनानै जोंनाव बेबादि माने गुलाय गुजाय खालामफैनाङा, नांलाय खमलाय खालामफैनाङा। आं बेखौनो खावलायबाय पाब्लिकनि जानानै आं बेखौनो बुंनानै आङो गासैबो रायजो राजाया जाहाथे बे मापनि थाखाय आबसुआसो खेमा बिनांगौ बे जानो हाया। बिथाङासो आबसुनाव खेमा बिनांगौ। आं बेखौनो खावलायनानै दोनथ'नाय जाबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।